जों 2004 सिमी त्रिपुरा राज्योआव सर्वशिक्षा प्रकल्पनि आन्डाराव टीचार हिसाबै नियुक्त दंमोन किन्तु दीर्घदिन जों आन्दोलन खालामनायनि फले दाबुकबो जों सरकार जोंनो रेगुलारनो घोषणा खालायाखै आबो नरक संबाद माध्यम रख खूब गाहाम खायनो सायमान होनाय जों हा खालायो कारण चीनी आन्दोलन दीर्घदिन आन्दोलन खालामनायनि আপনি সঙ্গে নুখনা কিন্তু 2017 নিসিমে আমরণ 2017 সালে আমরণ অনশন খালাইমানি ইয়াগুলো বর্তমাননি যে সরকার মানে আসময় বড় বিরোধী দল দङ যেমন বর্তমাননি যে মুখ্যমন্ত্রী মাননীয় বিপ্লব কুমার দেব তৎকালীন বিজেপি নি রাজ্য সভাপতি এবং বর্তমানে যে শিক্ষামন্ত্রী মাননীয় রতনলাল নাথ মহাশয় ও আপুরো বিধায়ক বরক আমরণ অনশন মঞ্চও থাঙ্গै जोङो যে কগ্রিখা এবং 2018 नि নির্বাচননি সিকাঙ্গ যে বিশন ডকুমেন্ট চিনি বিষয় রত্ন সরকারও ফাইকে হাঙ্গাকে রেগুলার খালাইনানি হনি যে কগ্রিমানি অ কগ্রিমারক কিন্তু তাবুক जों नुकजागियाङै दंखा तामनि बागै हिगांका थानाय 2021 फेब्रुवारी मासाव हाईकोर्ट त्रिपुरा हाईकोर्ट कैसे जाजमेन्ट रिमानि दङ 23 तारिख फेब्रुवारी 2021 नि आ समय जाजमेन्ट सर्वशिक्षा खालायनाय रकनि पक्षेनो रिखा जे बरकनो 6 मासनि बिसिङनो रेगुलार मा खालायदि होनाय निर्देश रिखा आबुनि फलेफोनो राज्य सरकार थानाय आगस्ट मासनि 23 तारिख बिनि समयसीमा पारं थांका ताबुकबो घोषणा जोंनो रेगुलारनि जोंनो घोषणा खालायाखै आबुनि बागै जों तिनिनि हाय अ जे डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णननि आचायमाननि साल जे शिक्षक दिवस हिनै पालाय तंथानि चिनि बोखा खूब तंथतकाय जों मालाय पालायनायनि मुचुंमानि किन्तु चिनि बोखाव जों आरो तिनि वाटलक तुइथो आईएस नि आन्डाराव जे उनका program mungmani o program mungmani bisingo जों participate खालायफानो चिनि बोखा बिसिङाव खाको समकायसा दङ तामनि बागै हिंगांकाय सरकार सामानिक जेटा रेगुलाराइजेशन खायनानि सरकार फायकाय बिसन डकुमेन्ट दङ এবং हाईकोर्टबो चिनि पक्षे राय रिमानि फलेफानो ताबुक बुस्तुनो घोषणा खायाको आबुनि बागै जों बेलायखे किरिमानसिना खायाको आबुनि बागै जों बेलायखे किरिमानसिनसा खाको सम खा तंथग्या दिनै पार्टिसिपेट खायफानो मोखां समचावै जों मा दङ जों खा खालायमानि अ दिन रग राज्य सरकार जोंनो रेगुलाराइजेशन होनै घोषणा खायै जोंनो मोखां सोंरिबानो होनै किन्तु जों आमो दाबो नुगियाखै ताइ आबुनि बागै नों मेडियानि बिसिंतै जों कयना सरकारनि थानि त्रिपुरा सरकार बाहादुरनि थानि जों कयो दाक्तिनो जोंनो रेगुलाराइजेशन घोषणा खालायै चिनि खापां खानो सोरांरिबानो Ini tara सर्वशिक्षा खायनायनि बिसिङाव एवार्ड मानो सायमान गासों ओंखायथाय नरकनि बुसखाङो गभर्नमेन्टनि थानि तामो नाहार मुंख्लांनाय ना तामो दाबि दंनाय सागोन आसले जों सुप्रिम कोर्टआवबो नुकजाक दङ मानजाक दङ अधिकार जेटा समकाजे समबेतन किन्तु जों सर्वशिक्षाखौ चुक्तिबद्ध अवस्थायाव फोरोंनानै थांबानो अन्यान्य रेगुलार टिचारक बाक्सानो जों कुनु समय जरा रक फेलाय मुखाय जों फोरोंजागिया जेबाबे बो फोरोंका आमति माने अन्यान्य टिचारक जेबाबे जे रुटिन खालायै जे समयनि बिसिङाव फोरोङो जोंबो आमतिखेनो फोरोंगायाखै फोरोङै दङ किन्तु तारपरे फनो अब कायसा जोंनि जे मानथाय अ मायाङै दंमाने फले जों आबाहाय गोबां मा जोंनि बोखाव खाको समतैजाक फनो जों जोरायरङै फोरोंतानि कुनु दिनाव फनो जों निजेनो उनको खालाया गाफिलति खालाया काजे जों मुमुजुङो कायसा शिक्षक हिसाबै गाहाम हमजांनानै आबोनो चाइतो गुनाहारैनो जों फोरोङै दङ आबोनि फल स्वरूपनो जों दिनै 5 सेप्टेम्बर हेजामारा वाटलक तुइथो आईएस लेभेलनि प्रग्रामाव जों नुखा चिनि सर्वशिक्षा मास्टार कायसा श्री अमृत देबबर्मा चांदपुर कॉलोनी जूनियर बेसिक स्कूल नि ब 4टा सार्केल नि बिसिङाव कायसा सार्केल नि बरकाथल सार्केल नि ओङै ब कायसा बेस्ट टीचर हिसाबै दिनै एवार्ड मानमानि
aboni bagi chini khasarango jeng mokol mukti kelayo sarkar ni thani jeng abon dabi sano bar bar jeng sarkar no anurut khayo yak jor khlaye nongni bisingte dakti khai jeng na chini man thaina beri din karon high court ni order no bor kabang mo samoi sao land of the law of the land কিন্তু akok rok tabu krei akok thairok chini ibang kahai sima tongsi wasang aboni bagino bar nongni bisingte jeng koinai सरकार नि थानी जोंनो दाखि खाय रेगुलाराइजेशन खलायै रेथुन चिनि खापां खासारां रेथुन जों अबनो बंथानि दाबि खलायो अबन आं साना मुसुङो फास्टे हापां जोंनो जे कक माने थाजोंआनि सिगां सायथानाय 2018 नि जे एसेम्बली इलेक्शन जोंनो जे कक माने कोन विजन डकुमेन्ट बो दङ जे एसएस टीचर नो रेगुलाराइजेशन खालायनाय बरक हापां खामानि यागुलो आबनि यागुलो बो जों त्रिपुरा हाई कोर्ट केस दिमानि यागुलो 23 फेब्रुवारि वो केस दिमा यागुलो हाई कोर्ट जरा खायरका विदिन 6 मान्थनि बिसिंगो रेगुलाराइजेशन खालायनायनि बागै हाइबनो हापां अबनो खुंजु कालिया जों तिनि बेलेखे खा खामु गुबुनो फोरोंमावो जोंबो कन्ट्रिबिउसन सिनबो जोंबो बालबाय बाक्सनो सोंरु फिया हाइबनो जों तिनि गोबां मजागा गरम माया तिनि हाइ साल कतनि साल फोरोंनाय रंनि साल हाइबनो जों तिनि सिन खावा बेलेखे खा खामु सिन खा बिसिङो जोंहाबो तामुनि साजनाय जोंहाबोना एक्सप्रेसन खायमेलिया गाजै जों दिनै नंनि मिडियानि बिसिंथि जोंहाबोना साना मुसुङो अति सत्तर सारा त्रिपुरानि एसएस टीचारनो रेगुलाराइजेशन खालायनायनि बुखा हास्टे हाबां जायथम थुन दा गोबां मा लुकुरक अजरावो नक नखुनि लुकुरकबो खा खामलायजाक सिनि बुहुरो गुड निउस मानो नै सो जों तिनि बेलेखे खा खामजा खायबनो जों तिनि नं मिडियानि बिसिंथि अबनो सासिनाय जोंनो दाक्ति रेगुलाराइजेशन खायनायनि बागै हापां दाक्ति साथेबथुम तै नरकबो अबनो गोबां मिडिया रक बाय नरक कक सालायै सरकारनि खुनजुबो सिसारनानि आ जे नबार नरक बरनि खुनजुबो याफार हरदि हामबाय